आं बड' राइटार्स एकाडेमिनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी एक्चुअली थांनाय जितु 2000 मायथाइनि जितु 27 जानुवारि जितु थामथि बर' आखर जालांबाय बिनि सायाव जों जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय जों जेब्ला सुक्ति जानायनि जितु माबाखौ दफाफोरखौ नुबाय बेखौ लानानै जों जोबोद संखिनाय फैदों। ओमफ्राय थेवब्लाबो जों ओरै सानदोंमोन जे दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव जों गोबां गालाय गुजाय फैदों। किन्तु जों सानो जे बे गालाय गुजाया जुदि मोनसे जानाय नङामोन जुदिहाय बिटिसि सुक्तिखौ बे थामथि सुक्तिखौ जुदि जोंनि आगोलनि जितु बिटिसि एलेखानि जितु एरिया बे जुदि एसेबो खहा जायाजासे माने सानजाहा गहपुरखौ लाफानानै सिमुलुगुरिसिम जुदि फोलावनायमोनब्ला बेवहाय थारैनो जोंनि गेजेराव जेबो हेंथा गैयामोन। किन्तु दा नुनो मोन्दों एक्चुअलि दा जोंनि बिटिसि एलेखाखौ जितु 6 सिड्युल आगुनि मोनखानाय बेखौ दानख'नानै गोबां गामि गोबां हयथ' माबाखौ दाननानै दा बेबायदि मोनसे बिटिआरखौ दाफिननाय बाथ्रा फैदों आरो बेखौ जों दा संखिखांदों। आरो बिनि थाखाय जों बड' राइटार्स एकाडेमि आसलथे जोङो दिदोमै बा जोबोद गोजोनै थानो हायाखै। बेखायनो जों बे गुबै जाहोनानो जादों जों पिआइएलआव सापर्ट होनाय बा पिआइएल होनाय जाहोना बेनो जे जोंनि जितु मोनखानाय 6 सिड्युल एरिया बिटिसि एरियाखौ दानख' थांनायाव जों जोबोद दुखु मोनदों। आं बे बिथिङाव बुंनो थांदों आसलथे बे मोनसे मा होनो बेखौ इउनिटारि सिस्टेम जायखौनो असमियाव एकिक नियम सानखान्थिजों बिथाङा बाथ्रा बुंबाय थादों। जोंखौ खोब दुखु मोनदों आसलथे बिथाङा बुंदों जिखुनु जायगायाव बुंदों जे माने गंनैसो एबा माखासे गामि दानख'नाय जुदि जों गोबां गामि मोनोब्ला जोंहा मा लकसान दं होनना बुंदों। बे खिन्थु बे जानो नाङा आसलथे। मानोना जोंनि बिटिसि एलेखाखौ 6 सिड्युलखौ एसेबो खहा खालामनाङा। बिथांमोना फोलावथों जों फोलावनायाव जोङो जोबोद सापर्ट दं। आरो दिनै जितु गहपुर एबा सनितपुर जिल्लानि बिश्वनाथ सारिआलिनि जितु मानसिफ्रा गोबां हयथ' बिथांमोना गिनाय फैदों जे जों दा पिआइएल होनायनि गेजेरजों एबा माखासे मानसि बा बड' राइटार्स एकाडेमि हक जा सानसुमा मानगोनां सानसुमा बसुमतारीनि दैदेननायाव जा मानगोनां चन्द्रन ब्रह्मनि दैदेननायाव जितु पिआइएल होदों बेयाव गोबां खहा जागोन एबा बिथांमोना बिटिआरआव हाबस'नाय नङा बेबायदि मोनसे गिनाय फैदों। बे नंखाय बे गिना गैया। दा हयथ' जों जितु जों बिदों जे जों एकमात्र जोंनि गुबै दाबिया जादों मा जोंनि 6 सिड्युल एरिया जाहाथे एसेबो खहा जाया जों बिनि थाखाय जों पिआइएल होदों। पिआइएलआ जों बिखेखयै जा आं धाराखौ बुंनो थांथ'ला बेनि जे दफाफोरखौ बुंनो थांला गुबैयै दा जितु जों नुनो मोन्दों माखासे जोंनाव मोनसे माफोरखौ दानख'दों गोहोफोरखौ आं बेफोरखौ सिगाङाव दफाखौ आं मोनसे टन बुंनो थांला। आरो जोंनि जितु एलेकायाव दानख' थांनायावनो जों गुबैयै जों पिआइएल होनायाव जों सापर्ट खालामदों। आरो बेखिनि आं मोनसे बाथ्रा बुंनो थांनो नागिरदों जे थांनाय 16 जानुवारियाव 2021नि CITआव जेब्ला मोनसे जथुम्मा जदोंमोन बिटिआर सरकारनि हांख्रायनायाव बै समाव जोंनि मानगोनां दानि जितु मिनिस्टार उरखाव गोरा ब्रह्मआ मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे जुदि गंसे गंनै गामि दाननायाव जोंहा जेबो आपत्ति गैया होनना बुंदोंमोन। बै समाव उरखाव गोरा ब्रह्मआ मानगोनां उरखाव गोरा ब्रह्मआ बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बिथाङा बुंदोंमोन जुदिहाय जे गोबां गामि दानख'योब्ला टाउन सहर दानख'योब्ला नाथाय जों जना थाया जों आन्दलन खालामनांगोन साफ्रोमबो आन्दलन ओंखारबोनांगोन होनना बुंदों। दा बिदिब्ला बे बिथां बुंनाय बाथ्राजों दिनै बड' राइटार्स एकाडेमिया जे बा मोनसे पिआइएल होनायाव सापर्ट होदों बा जोंनि सानसुमैफ्रा किसुमान मोनसे जितु हसेतन बेक्तिफ्रा मानसिफ्रा जे पिआइएल होदों बे पिआइएल होनायजों आरो बे बिथां ब्रह्म बुंनायजों फाराग गैया जेबो। खारन बिथाङा जितु आन्दलननि बाथ्रा बुंखादों आन्दलन खालामनांगोन होननानै अब्ला बे पिआइएल होनायाबो मोनसे आन्दलननि हाबाफारिखा आं बेबायदि बुंनो थाङो। बे खेथ्रआव नंगौ जे जोंनि बिथांमोना गुबै मेसेजखौ होआखै हयथ' बिथांमोना बिसोर खाबु मोनाखै। जोंनि जितु बिटिसि एरियानि मानसि एबा नन बिटिसि हक जोंनि बर' हारिया गुबै बाथ्राखौ हयथ' मिथिनायनि मोनसे राहा मोनाखै आरो बिथांमोनखौ मिसलेट खालामनो बायदि नुदों। खिन्थु दा बे पिआइएल होनो आसलथे जेबो गिनला गैया। हयथ' आं सानो जे बे माबाखौ मावफुंनायाव सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव हयथ' एसे गोबाव जानो हागौ पिआइएल होनायाव खिन्थु बियो जेबो खहा जाया। दा जों लुबैदों एक्चुअलि दे जाहाथे जोंनि बिटिसि एरिया एसेबो खहा जाया जों फोलावनायखौ जों 100% जों मदद दं आरो जों बेवहाय जोङो फुलि जों सापर्ट खालामगोन।
आरो जों दा लक्ष्य खालामदों जे मुंसायगिरिफ्रा बिथांमोना पलिटिकेलसो बांसिन बारसोमनाय नुनो मोनदों नाथाय बिथांमोना जुदि दफाफोरखौ मावफुंनो आरो गुबैयै सिमाखौ फोलावनायाव एबा सिमानि जेंनाखौ सुस्रांनानै स्र' खालामनानै बिथांमोना हयथ' मोनसे पलिटिक्सआव बारसोमब्ला मोजां जागौमोन नाथाय बिथांमोना जेंनाखौ सुफुङाबासिनो दिनै पलिटिक्सआवसो नांथाबनाय नुनो मोनदों बेबो मोनसे जाहोन गालाय गुजाया आरो बे खेथ्रआव आरो जों दासिम जों नोजोर थिदों जे मुंसायगिरिफ्रा खौसेथियै केन्द्र सरकार एबा जों जाहाथे जोंनि बिटिसि एरियाजों एसेबो खहा जाया जों फोलावनायखौ जों 100% जों मदद दं आरो जों बेवहाय जोङो फुलि जों सापर्ट खालामगोन आरो जों दा लक्ष्य खालामदों जे मुंसायगिरिफ्रा बिथांमोना पलिटिकेलसो बांसिन बारसोमनाय नुनो मोनदों नाथाय बिथांमोना जुदि दफाफोरखौ मावफुंनो आरो गुबैयै सिमाखौ फोलावनायाव एबा सिमानि जेंनाखौ सुस्रांनानै स्र' खालामनानै बिथांमोना हयथ' मोनसे पलिटिक्सआव बारसोमब्ला मोजां जागौमोन नाथाय बिथांमोना जेंनाखौ सुफुङाबासिनो दिनै पलिटिक्सआवसो नांथाबनाय नुनो मोनदों बेबो मोनसे जाहोन गालाय गुजाया आरो बे खेथ्रआव आरो जों दासिम जों नोजोर थिदों जे मुंसायगिरिफ्रा खौसेथियै केन्द्र सरकार एबा जोंनि आसाम सरकार बिथांमोनखौ खौसेयै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय नारसिननाय जों नुनो मोनाखै मा जाहोनाव नुनो मोनाखै आरो बेखौ मावफुंनो थाखाय बेखौ मावफुंनायनि जुदि बिबानखौ दानि जुदि बिटिआरनि एबा बिटिसिनि जिथु चिफ गाहाय बिथां मानगोनां प्रमद बर'आ दैदेननांगौमोन नाथाय बिथाङा बेखौ मावफुंनाय नुनो मोनाखै एक्सुवेलि थिग जायाखै दा जों नुनो मोनदों जे जोंनि मानगोनां सानसुमा बसुमतारी बायदि सासे हारि सिबिसुला हारिखौ जिउयै माहामै मोजां मोनग्रा बिथांमोना जातिनि थाखाय नांथाबग्रा बेफोरबायदि मानसिखौ जों मुसुखा सावनाय नुदों बेबायदिनो चन्दन ब्रह्म खाम्फा बरग'यारि जोंनि गेदेमा बिथांमोनखौ बिदिनो गोबां थुनलाइगिरि बिथांमोनखौ बेबायदि नुदों बे जोबोद मुगैथाव खामानि जादों आं खावलायो जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ दा मावथों आरो आं दा मोनसे आंनि दुखुआ बेनो जे जिहेतु PIL होनाय मा खारनाव होदों बेखौ दानि सरकार बिटिआर सरकार एबा मुंसाय होनाय जिथु हानजा बिथांमोना खौसे जानानै जायफ्रा PIL होदों बिथांमोनखौ लेंथुमनानै सावरायनांगौमोन नाथाय बेखौ नुवाखै नाथाय बिनि सोलाय दिनै बिथांमोना माखासे गौथुमफ्रा मुसुखासो सावनाय नुनो मोनदों बे जोबोद नेहाथ आरो मुगैथाव खामानि जादों